खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों दिनैनि ब्रेकिं निउसाव बरायबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों। नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर ब्रेकिं निउस लानानै फैदों बड'लेण्ड खौराङा। दुलाराय आसाम नाङैनो गेदेर ब्रेकिं निउसआ बेनोदि नोंथाङा जुदि ससियेल मिडिया जेरै फेसबुक, वाट्सएप, टुइटार, इउटिउब बाहायोब्ला नोंथांनि थाखाय गाज्रि आरो दुखुनांथाव खौरां। मानोना दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय नोंथाङा बेफोर ससियेल मिडियाखौ बाहायनो हानाय नङा। आसाम नाङैनो नेटवार्कखौ आसाम सोरखारा बन्द खालामनाय जागोन। बेखायनो नोंथाङा दानिफ्राय 30 मिनिटनि उननिफ्रायनो ससियेल मिडियाखौ बाहायनो हानाय नङा। थारै बुंनो थाङोब्ला बे ससियेल नेटवार्कनि बन्दआ गासै 24 आवार्स थागोन। थामहिनबा नोंथाङा दिनैनि मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय गाबोन मोनाबिलिनि 7 रिंगासिम जेबो ससियेल नेटवार्क नोंथाङा बाहायनो हानाय नङा। बेखायनो नोंथाङा दानिफ्राय 30 मिनिटनि उननिफ्रायनो ससियेल मिडियाखौ बाहायनो हानाय नङा। आसाम सोरखारा बेबायदि गेदेर थिरांथाखौ लानाय जादों मानोना आसामनि थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिम जालांदों। बेफोर थासारिनिफ्राय बारग'नो थाखाय आसाम सोरखारनि बेबायदि थिरांथाखौ लानाय जादों मिथिनो मोननाय जादों। गुबैयै दिनै रायजो सभायाव केबनि बागै दान्थे बिदान्थे खालामनाय जागोन आरो केबखौ पास खालामनाय जागोन बायदि इसाराखौ नुनो मोननाय जादों। केबआ गनाय जायोब्ला आसामनि थासारिया बांसिन गाज्रि जागोनखौ हमदांनो हानानै आसाम सोरखारा बेबायदि गेदेर थिरांथाखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाहोनाव दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय गासैबो इन्टारनेटआ बन्द जाजोबगोन। बेनिखायनो गासै बड'लेण्ड खौरांनि नायगिरिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां आरो बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय दुलाराय आसाम नाङैनो बे मोनसे गेदेर ब्रेकिं निउस आरो बे गेदेर ब्रेकिं निउसआ बेनोदि नोंथाङा जुदि ससियेल मिडिया जेरै फेसबुक, वाट्सएप, टुइटार, इउटिउब बाहायोब्ला नोंथांनि थाखाय दुखुनांथाव खौरां। मानोना नोंथाङा दिनैनि मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय नोंथाङा बे ससियेल मिडियाफोरखौ बाहायनो हानाय नङा। आसाम नाङैनो नेटवार्कखौ आसाम सोरखारा बन्द खालामजोबनाय जागोन। बेखायनो नोंथाङा दानिफ्राय 30 मिनिटनि उननिफ्रायनो ससियेल मिडियाखौ बाहायनो हानाय नङा। आसाम सोरखारा बेबायदि गेदेर थिरांथाखौ लानाय जादों मानोना आसामनि थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिम जालांदों। केबनि हेंथायै दाब दाब जायगायाव आसामनि दाब दाब जायगायाव गोबां बेबायदिनो हेंथा खालामनायखौ नुनो मोनदों। गारि मटर सालायनायखौ बन्द खालामनायखौ नुनो मोनदों। दाब दाब जायगायाव टायार सावनानै गारि लामा होथेनायखौ बेबायदि जों नुनो मोनदों। बेखायनो बेफोर थासारिखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा दिनै थिरांथा लाबाय जे दिनैनि मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय गाबोन मोनाबिलिनि 7 रिंगासिम गासै 24 घन्टासिम ससियेल मिडियानि नेटवार्कफोरा गासैबो बन्द थाजोबगोन। बेनिखायनो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि थाखाय जों मोनसे बे ब्रेकिं निउसखौ लानानै फैदों। जाहाथे नोंथाङा मोनथि मोनो जे मानो दिनैनि मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय गाबोन मोनाबिलिनि 7 रिंगासिम गासैबो ससियेल नेटवार्कफोरा बन्द थाजोबगोन। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि ब्रेकिं निउसनिफ्राय नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे।